तामुलपुर जिला एबसुनि बानजानियाव खुंनाय 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाया जोबलांबाय। बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दाफुंनाय मिशनखौ लानानै उन्दै उन्दै लाइमोन गथ'साफोरखौ जोलुर गेलेनायनि फारसे गोख्रों खालामनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायखौ दाब दाब जायगाफोराव खुंबोबाय थादों। बेबायदिनो तामुलपुर जिल्ला एबसुआबो 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायनि फाइनाल एबा जोबथा खेलाखौ मैया बरगुलि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। जोबथा बादायलायनाया मैया नाग्रिजुलि दख'रा बर' फरायसा आफाद आरो सुख्लाय दख'रा बर' फरायसा आफादनि गेजेराव जालाङो। मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिया जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो। जोलुर गेलेनाया जों बर' माहारिनि थैजों सोमोन्दो गोनां मोनसे खेला। सा सानजा हालामनि जोलुर हानजायाव बर'फोर गैयाबानो गोख्रों जानो हाया। बर' माहारिनि गोबां सुबुंफ्रानो जोलुर गेलेनायजों गोथौ सोमोन्दो दं आरो जोलुर गेलेनायनि गेजेरजों गावनि मुंखौ हादोरारि आरो रायजोआरि थाखोआव लाखिनो हादों होनना तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया बुंथियो। बेजों लोगोसेयैनो बड'फा एफसि जोलुर हानजा दाफुंनानै आसाम स्टेट फुटबल एस'सिएशननि आन्डाराव जायफोरा देरहागोन बिथांमोना गेलेनो खाबुखौ मोनगोन होनना फोरमायथिबावो। थारैनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर'सा आफादा नैथि खेबनि थाखाय 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै फाइनाल स्टेजसिम फैनानै जाय खेलाखौ जोङो दैदेननो मोननानै आं गिबियावनो तामुलपुर जिल्ला एबसुनि जानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बाथ्राया जाहैदों दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु जि समाव बड'फाया सिमां सुजुनानै गालांनाय जि मोनसे हारिया गेरेमसा हारि जानांगौ होननानै बिथाङा मोनसे सिमां सुजुनानै गालांदों आरो बे बर' हारिया माने मास्टारेस जानो थाखाय जि मोनसे सान्थौ सानस्रिखौ होनानै गालांदों बे बिथिङाव नोजोर होनानै दुलाराय बर'सा आफादा थांखि लाबाय जे मोनसे हारिया जुदि जौगानांगौबा मास्टारेस जानांगौब्ला फारफ्रोमबो बिथिङाव दावगानांगोन। दा बे थांखिखौनो लानानै जिहेतु दिनै 13 बोसोर बैसोनि सिंनि जि खेला गेलेनाय बेबो बे बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बा बड'फानि सिमांनि मोनसे बाहागो। ओंखायनो दिनै आङो बेखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोङो तामुलपुर जिल्ला एबसुआ मोनदाइन दख'राखौ लानानै दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो नैबार फाइनाल स्टेजाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो हाफैबाय आरो बेखौनो आङो खावलायनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि जोंनि बर' हारिया खेला गेलेनाय बिथिङावबो जे खम नङा। जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा ओरैबायदि मोनसे टेलेन्ट जाय टेलेन्टखौ जों जुदि बरननानै जोंनि जि खेला गेलेगिरिफोरखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम लांनो थाखाय जि मोनसे जोङो साननाय बेखौ दुलाराय बर'सा आफादा थांखि लानानै खामानि मावदों। मानो होनब्ला दिनै सासे फरायसाया बा सासे लाइमोना जुदि गावनि गोसोखौ थिग मथे लाखिनो गोनां जायोब्ला जोङो फिजिकेलि जिहेथु मोजाङै लाखिनांगौबा खेलाखौ जोंनो नांथारगोन आरो दिनै जोङो नुदों जिहेथु दिनै सारा वर्ल्डआवनो स्पर्ट्सआ मोनसे ओरैबायदि गोनांथार खेला गेलेनाय मोनसे बियो मा होननानै बुङो मोनसे आयदा। दा बे आयदाखौ जुदि जाफुंहोनो गोनां जायोब्ला सारा नर्थ इस्टआव दिनै नोजोर होबाय भारत माने जि मोनसे भारत बायदि हादोरा दिनै नर्थ इस्टआव जुदि खेला गेलेनायखौ दावगाहोनो गोनां जायोबा बर'खौ गारनानै मालाबाबो सोलिनो हाया। दा बेनिखायनो नर्थ इस्टखौ नोजोर होनाय लोगो लोगो दिनै बड'लेण्ड होननाय मोनसे एरिया जायाव बर'फोरा रायजो जागासिनो दङ। दा बे बर'फोरा जुदि खेला गेलेनायाव जुदि जायगा मोनमानोब्ला बेबायदि प्लेटफर्मखौ होनो हायोब्ला जोङो गाबोन नर्थ इस्टनि जानानै बा भारत हादरनि जानानै गाबोन वर्ल्ड कापआव क्वालिफाइड जानायाव सानसेबाबो भारत हादरा जौगासार जानो हागोन बेखौ दिनै फोथायनाय फैदों। ओंखायनो दिनै सानदों जिफोरा उन्दै उन्दै दिनै ड्राग्स बेयाव जोबोद ड्राग्स एडिक्टेड जाबाय जौ जुवायाव जोबोद थानो गोनां जाबाय। दा बे फिजिकेलफोरखौ थिग लाखिनो गोनां जायोब्ला खेला गेलेनाय बिथिंखौ दिनै दुलाराय बर'सा आफादा नोजोर होदों। बड'फानि जि सानस्रि सानथौ जोङो जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे हाबाफारि बेवहाय दिनै दुलाराय बर'सा आफादा दिनै बे हाबाफारिखौ लानानै खामानि मावदों आरो दिनैनि जि हाबाफारि बेवहाय तामुलपुर जिल्ला एबसुआ जोबथायाव जिहेतु मोजाङै मोजां दिनै फाइनाल मेट्सखौ जाफुंहोनो हाबाय। बेनि थाखायनो जाखांफुनाय जि जोंनि लाइमोन फरायसुलि फंबाय बिनानाव मोना खेला गेलेनायाव नैबे एबसुनि जि नाजानाय बर' हारिनि जि नाजानाय सानसेब्लाबो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय खाबु होनो हागोन।
दिनै जायनिखि जों तामुलपुर जिल्लानि जानानै जाय हानजाया फाइनालाव गेलेनो मोनबाय दिनै दुलाराय बर' आफादा मोनसे थांखि लादों जिहेथु गोबां बोसोर नाजानायनि उनाव दिनै आसाम सरकारनि सिङाव थानाय जि माने फुटबल एसोसिएसन दिनै बड'फा एफसि मोनसे दिनै रेजिस्टार खालामनो हाबाय दा बेखौनो दिनै जिल्लायाव दिनै जायफ्रा फाइनाल गेलेबाय जोङो गोजौ लेभेल सेन्ट्रेल लेभेला बेखौ दैदेनगोन बे सेन्ट्रेलाव गेलेहैनायनि उनाव जाय गेलेगिरि मोजां गेलेगिरि फंबायमोनखौ बे जि बड'फा एफसि जि मोनसे आसाम स्टेटनि जि फुटबल एसोसिएसननि सिङाव गेलेहोनो थाखाय खाबु होनाय जागोन आरो बेनि गेजेरजों गाबोन नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम गेलेहैनो थाखाय नैबे खाबुखौ मोनगोन होननानै आङो दिनैनि जायफ्रा फाइनाल मेच मोनबाय बे फंबायमोनखौ आङो बे बाथ्राखौनो बुंनो सानो।